जय हिन्द। दाखालै बावै जोंनि बागानपारायाव जालांनाय जाथाय, जाय सासे सिख्ला गथ'खौ मोजां मोनलायनायनि काहानियाव माने जोङो सुथारना गालांदो, बुथारदो, बेफोरबायदि काहानिमोन ना? गासैबो नुखाजोबदो बेखौ फेसबुकआव आरो इउटुबाव। बाट आं लकेलनिब्लाबो बे समाव आं फैनो हायाखैमोन। दिनै आं अन ग्राउन्ड मोनफैबाय आरो बे बिनानावनिनो बिफा जों आङो अन ग्राउन्ड काहानिया मा मारमोन गासै डिटेल्सखौ आङो रायलायनि आरो आं गोबां बाथ्रा सोंनो गोनां दङ। आदै खुलुमबाय। गोदान बोसोरावनो गोबां गाज्रि जाथाय जालांबाय। बिनानावनि नामा मा नाममोन? सुस्मिता बर'। सुस्मिता बर'। बेनिफ्राय बेनि फरायनाया सेकेन्ड इयाराव फरायबाय दंमोन। एबार फाइनाल हाइ परिखा। स्कुलाव बबावमोन? हाइ स्कुलाबो बागानपारायावनोमोन। बागानपारा हाइ स्कुलाव। बेनिफ्राय कलेजआ? कलेजआबो बागानपारा बाक्सा। बाक्सायाव। आर्ट्सआव फरायोमोन? बेसेसो बैयोनिमोन? ओरैनो 17 बोसोर रानिं सोलिबाय दंमोन आरो। 17। बेनिफ्राय जाय सेंग्रा बेयो खै बोसोरनिमोन? बेयो मथा मथि 26-27 जागोन आरो। 26-27। ओमफ्राय बिसोरनि ओरैनो मोजां मोनलायनाय, मोजां मोनलायनाया आदा मोना मोनथिनाया खै बोसोरसो जाखो ओरैनो? बोसोरसेनि एसे बारा जाबायमोन आरो। मोनथिनाया? बेनि आगोलाव मोजां मोनलायनाय दंमोन गैयामोन? गैयामोन। बेनि आगोलाव बेफोरबायदि जेबो गैयामोन? जेबो गैयामोन। ना सिख्लाया सोरजोंबा बे समाव मोजां मोनलायबाय थानाय बेफोरबायदिबो जेबो गैयामोन। बिसोर सानैजों क्लस थायोमोन? क्लस एकदम। सानैजोंनो क्लस थायोमोन? बे सेंग्रायाबो नोंसिनि न'आव फैखाबाय थायोमोन? बेयावनो फैयो, बेयावनो थायो, जायो। माने 1.5 बोसोरा माने आदा मोननियावनो जोंनियावनो थायोमोन आरो। थाखायो। बे सेंग्राया मा मावोमोन ओरैनो? सेंग्रायाथ' ओरैनो मिस्ट्रिफोर खामानि मावो। ओमफ्राय बायदिसिना न'फोरखौ थिखा लानानै मिस्ट्रि लानानै खामानि मावहैयोमोन आरो। ओमफ्राय बे नोंसोरनि दा न' लुबाय थानायाबो? बेखौबो गावनो मावदोंमोन आरो। गावनो मावदोंमोन? मिस्ट्रि सासे लानानै गावनो खामानिखौ मावबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय आदामोननि न'निफ्राय बे सेंग्रानि गामिया बे दुब्लि बारनायानो? 1 किल'मिटार बै गामि नुहुरनायानो आरो। माने बे खालिबो मोनायाव जा जाथाय जादों आदामोननियावनो खामानि मावबाय दंमोन? जोंनियाव खामानि खालि मावाखैमोन। गाव खिन्थु ओरैनो फैना दंफैयोमोन आरो। 4थासो बाजियाव फैदो। 4थासो बाजियाव फैनानै 6:30 बाजियाव बे न'आव थांनो होननानै ओंखारदोंमोन आरो। ओमफ्राय न'आव थांनो होननायाव बे सिख्ला गथ'आ? जोंहानि गथ'खौबो लिंबाय आरो। ओमफ्राय आंखौ ससे नाहरफै होननानै। ससे नाहरफै होनना लिंदों? आगे पिसेबो बिदिनो नाहरो? नाहरखायोमोन। बिदिनखालिबो थारमाने नाहरनो होननानै फैबाय आरो। बेनिफ्राय बे सेंग्रानियाव मायबा दंमोन आखाइफोराव? बेखौथ' जों नुवाखैमोन आरो। बे जेकेट जोमना दङ नालाय, बे जेकेटनि पकेटफोराव लादोंमोन जानो हागौ आरो। आखायावथ' जेबो नुवाखै। बे सुरिया नोंसानि न'निमोन ना सोरनिमोन? गावनिनोखा। सुरिया नोंसानि न'निथ' नङा? गावनिनो फिसाना गिदिर सुरिया ओरैनो? सुरियाबो बारा गिदिर नङा, फिसा। फिसा सुरिया आरोना? थैखांनायनि उनावसो मोननाय जादों नालाय बेखौ। बेनिफ्राय बे खालि नोंसोरनियाव जेब्ला दोङोमोन सेंग्राया, बे सेंग्राखौ नुनानै माबा मोनसे डिप्रेसन, सेंग्राया माबा मोनसे रागाव दोङो, बिसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे नांलाय खमलाय, बिसोर सानैखौ मायबा नुदोंमोन नामा? जेबो नुवाखै। एकदम आगे पिसे जेरै दङमोन थारमाने नर्मेल तामसा फुरथि खालामलायनाय बिदिनो आरो नर्मेल एकदम। जेबो माबा गैया? जेबो गैयामोन थारमाने। ओमफ्राय मोनानि समावबो आदाया न'आवनो दंमोन? आं न'आवनो दंमोन। जेब्ला बिसोर ओंखारबोयो? होमबानिया आंखौ माथोबो होदो, दे थांसै दे आं बाबा होननानै। होमबानिया आं बुंबाय, दे दुब्लिथिं मानो थांनांगौ खोमसि खोमलाव, मा ओंखारो मा मायो, लामा दोङो लामाखै थां। आरो गारि लाबाखैबा न'आवनो गारि दङ, न'नि गारिखौनो लाना थां होनना बुंबाय आं। बे बुंबाय, नाङा दे दुब्लिथिं थांखाबाय थायो, सर्टकाट जायो, बेखिनो दुब्लिथिं थांसै होननानै बे ओंखारलांदो आरो। ओंखारलांदो। बेनिफ्राय बे न', बेनिफ्राय थैनाय जायगाया बेनो? बेनो। माने 150 मिटार गोजानाव आरो ना? जास्ट 150 मिटार गोजानावनो। बेनिफ्राय हरनि समाव नोंसोर नागिराखै नामा गथ'खौ? हराव नागिरदों आङो, जितियानोखि रायजोनिबो मानसि दङमोन नालाय। रायजोनि मानसिया थांखांनायनि उनाव आङो नागिरबाय आरो आं गथ'खौ। खैथासोनिफ्राय नागिरनाय? मथा मथि 7:30 निफ्राय नागिरदों आरो आं। 7:30 नागिरदो? फन बुदो? फन बुदो, फनबो रिसिभ खालामा। फना नांदो सिख्ला गथ'नियाव? नांगासिनोमोन। सानैनियावबो नांदो? सानैनियावबो नांदो। सानैबो रिसिभ गैया? रिसिभ गैया। बेनिफ्राय आङो मा खालामबाय, खिजानिबा जों न'आव थांदो खोमा ओरै होननानै बे लरानि न'आवबो होसोलांबाय आं। हरावनो? हरावनो ओमफ्राय? होसोलांबाय। बेनिफ्राय बिदामोनखौ लोगो मोनहैबाय, बिफाखौ लोगो मोनबाय। बिफा माने बिफानो सोंबाय आङो, दे इसोरथ' 6:30सोआवनो फैदोंमोन, न'आव सफैयाखै नामा? बिसोरबो आसरित सानबाय, हारे 6:30सोआव फैदोंबाथ' न'आव मोनफैनांगौ, बहा थांखो बिसोरलाय ओरै जाहैबाय थारमाने। बे बिफाजों बिदाजोंबो थारमाने फन खालामबाय थादों आरो। फन रिसिभ खालामा थारमाने, बिसोरनिखौबो रिसिभ खालामा। बे रिसिभ खालामैखाय आङो बिदाखौ बुंना फैबाय, दे न'आव सफैयोबा आंखौ खबर हरबानो जाबाय दे होननानै आङो बुंना फैबाय आरो। ओमफ्राय थेवब्लाबो नोंसोर बे दुब्लिजों नागिराखै नामा? नागिरनाया नागिरदो, होमबानि समाव थारमाने खुया खोबदोना, बिराद खुया खोबदो। मानसियाथ' गोलैना दङ होनबानिया नुवाखै आरो आं।
नुवासै आरो बेनिफ्राय भाबिबाय आङो थारमाने कन्ट्रिसिप खालामिखाय हा सानैजों महाबा दोनखारलांबाय नामा हा बेखौसो सानदोंमोन आरो बेफोरबायदि घटनादि खालामगोन बा जागोन आं सानाखैमोन आरो जिबनाव बेफोर न' दोङो खाथि खालानि न'फोराबो जेबो जेबो बिसोरनि गम गैया जेबो थारमाने आवाज गैया थारमाने खुनु बिसोरनि बा बुलायलायनाय अ बा ओमफ्राय मानसिनाव माबायदि दाग ओरैनो ओरैनो दागाथ' थारमाने बेयाव सुदो हा सुनानै थारमाने ओरै बोना होबाय खोमा नोलिया जलांखादों आरो हा गाख्रबनो चान्सआनो मोनखायासै थारमाने बेयाव मोननै थारमाने सुदो सुनाय मोननै दङ सुदो ओमफ्राय आरोबाव ओमफ्राय उदैयाव सुदो ओमफ्राय बिखुंखि मोननै सुनाय दाग दङ थारमाने इमान सुदो बिखुंखिबो सुनाय दाग दङ आरो पुरा मानसिखौ माने स्पट डेट माने पुरा एकदम सुनानै जागायावनो फुथारखादो थारमाने फुथारखादो बेनिफ्राय बोरै मोननाय मानसिखौ नेक्स्ट दे मोननाया नेक्स्ट सानखालि थारमाने 6थासो बाजियाव मोसौ होनो फैदो सासे नेपालिया हा फार्स्टआवनो बे नुग्रोबाय आरो हा नुग्रोबा बे गाख्रबहरबाय हा थारमाने आंखौ गाख्रबबाय आरो हा ओरै सोरै मानसि गोलैना दोङो हुम ना मैदेरासो गाथारलांबाय ना मायबा ओरै जाहैबाय हा थारमाने खालि मैदेरबो फैखादो नालाय हुम हुम बेखिनियावनो हुम बिसोर सानबाय थारमाने मैदेरसो गाथारना गालांदों हा बेनिफ्राय आं खारबोनानै नायफायबा आंनि गथ'खौ आं नुबाय आरो थारमाने हुम नुबा ओमफ्राय नायबाय मोजाङै हुम दांनाथ' नायाखै ओरैनो हुम मोजाङै नायबाय ओरै नायबाय नायनायाव नंगौ थारमाने खुगा सुनायनि दागो गोजा आरो ओमफ्राय नोंसोर दाउदा बे सेंग्रायानोखा बेनोखा ओमफ्राय मानसिया गैखाया आरो ना गैखाया कमप्लिटलि गैखाया गैखाया ओमफ्राय जेब्लादि दा बेबो सेंग्रायाबो थैबाय औ थैनायनि उनाव सेंग्रानियाव नोंसोर मा मेसेज मोनदो बे सेंग्रानियाव माने साखु ताखु थैनाय माबायदि मा ओरैनोथ' दा हालोदावमोन बेनियाव गथ'आ थारमाने पुरा थैयानो गोजाखा थारमाने मानसिया दाबो थैनायसिम थैनायसिमहालागै थैयानो गोजा आथिं मानि थै आखाइ मानि थै गोजा ओमफ्राय जेकेटफोरा थै गोजा आरो बेनिफ्राय बिखौ सुनाय थारमाने देगाराबो बिनि पकेटावनो दङमोन आरो आदसा बेनि पकेटावनो दङ देगारखौबो मोनबाय देगारखौबो पुलिसा लांबाय पुलिसा लांदों अब्ला माने बेनोखा आरो प्रुफखा आरो ना बेनो जाहैबाय आरो प्रुफा बेनो थारमाने प्रुफखा बे माने गाव लरायानो बुथारखादो आरो बे लरियानो गावनो माने बुथारखानानै बा गावनियावनो गासैबो दंजोबो आरो ना जोंहा थारमाने बेलेगनि सायाव जोंहा माने सन्देह गैखाया थारमाने गैखायामोन बेनि सायावनो सन्देह दंखायोमोन आरो प्रुफा जाहैखाबायबो जाहैखाबाय थारमाने आदसा आरो जुदि गाव बुथारामोनबा आंनि गथ'आथ' इयाव थैना दोङो गावथ' होसोबोगौमोन बेबो गैयाना बै बेनि सायावनो कन्टेक्ट आरो जों ओरैनिफ्राय सेंग्राया माने मा फरायनायमोन बे गथ'आ ओरैनो आन्दार मेट्रिक बियो आन्दार मेट्रिक आन्दार मेट्रिक माने आन्दार 26 इयार्ससो जाबाय ओमफ्राय नोंसानिया उन्दैथारमोन आरो ना जानियाथ' 17 रानिंल'सो सोलिबाय दंमोन आरो एसे बुजिनो हानाय जाबायमोन 26 जुमाय तुमाय लोंदोंमोन नामा लोङा एकदम निसा जाति बुस्थुखौनो जेबो लायामोन आरो सेंग्रायाबो जानियाथ' जेबो लाखाया दिनै माने सेंग्रायाबो थारमाने जेबो निसा जाति बुस्थुखौनो लायामोन आरो जेबो लायामोन बिराद नर्मेलमोन आरो बे नर्मेल मानसियानो बेखिनि घटनाखौ खालामना गालांबाय थारमाने जों थारमाने जिबनावबो सानाखैमोन आरो जों सानोमोन माने निजिनि फिसाला बायदि जोङो सानोमोन आरो अनोमोन बिखौ बेनि गेजेरावनो बेखिनि घटनाखौ खालामना गालांबाय आरो हराबो होननानै बुङाखैमोन हरगोनखौनो होनना बुंदों खिन्थु बयखौ नेनांगोन बेहा बयक जायाखै आजिखालि माने सरकारफोरनि मोनसे नियम कानुन दाना दोनदो बेखिनिखौ पालन खालामनांगोन होननानै आं बुजायबाय थायोमोन आरो बेखौ 18 बोसोर लांनो जायाखै नागिरोमोन नामा मानसिया गाव आरो गेजेर गेजेर बुङो आं लांना दोनहैसै होननानै आं आरो बिदि बुंबा आं बुङो नङा जिथुनिखि नियम मोनसे दाना दोनदो बे नियमखौ पालन खालामनांगोन दिनै नों लांना दोनहैगोन रायजोआबो हेरेसमेन्ट मोनगोन जों न'खराबो हेरेसमेन्ट मोनगोन बिदिखौ थारमाने खालामनाङा होननानै आं बुजायबाय थायोमोन बेनि आरो मेन काहानिया बेनो नामा ओरैबो जानो हागौ दा जोंथ' आं बेखौ लांनो गोनाव बुजिस्लाबा मोनाखै नेनो हाला बेफोरबायदि मेन काहानि नामा बेनि बेबो जानो हागौ आरो बेफोरबायदि जुदि माबा गावनि साननाय दङमोनबा जोंखौ फोरमायनांगौमोन आरो बिसोरनि बिमा बिफाजों मा रायलायदो बिसोरनि बिमा न'खरा बिफायाबो मा थारमाने बिमाथ' गैखाया बिफा दोङो बिदा दोङो बुंदोंमोन माने बिसोरबो बयक जाथ' गथ'आ बयक जाबा जों लाबोगोन आरो जोंबो थारमाने हरगोनखौनो होनना बुंखादोंमोन आरो जेबो माबा गैखायामोन गैखाया आरोना गैया जोंहानि गथ'आबो मालाबा गेजेर गेजेर थाङो बिसोरनियाव न' बायदिसिना साफा सुफा खालामहैयो गावस्राथ' न'खराव माने हौवासा गोजा नालाय जोंहानि न'आव फिसाजोआनो थांनानै थारमाने साफा सुफा खालामहैयोमोन आरो गेजेर गेजेर जास्ट हाबायाल'सो जाथ'वाखैमोन आरोना माने जाथ'वाखैमोन टाइम फैयोब्ला जागौमोन आरोना जागौमोन माने उन्दै बैसो उन्दै बैसो जों टाइमखौसो नेना था होननानै जोङो थारमाने बुंदोंमोन आरो बेखिनिखौ गाव नेना थायासै गावबा मा सानखो मानि कारने बेफोरबायदि घटनाखौ खालामखो हमनानै मोनासै आरो जोंबो अब्ला गोजोननाय थाबाय आदा